सेबाजों खुंजानाय HSLC एग्जामिनेशन 2024 बिनिनो दिनै रिजाल्ट मोननाय जादों। बेवहाय एबारावबो चिरां जिल्लाया आसामनि गंफ्रोमबो जिल्लाखौ गाहायाव दोननानै दिनै सेथि मासियाव एबा प्रथम स्थानाव मोननो हादों। बेनि थाखायनो जोङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै चिरां जिल्लायाव जायफोर सोलोंथाइ बिफानाव साख्रि मावो, स्पेसियेलि स्कुल नायदिंगिरि आरो बिनिनो इमप्लयि आरो हाई सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल, हेडमास्टार आरो गासैबो फोरोंगिरि आरो गारजेन, फरायसाफोरनि दिथागिरि आरो माहारियारि आफादफोर बै बिथांमोननि दिनै गाव गावनि दायित्वखौ मोजाङै मावफुंनायनि थाखाय दिनै चिरां जिल्लाया आरोबाव दिनै आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाखौ दिनै गाहायाव दोननानै प्रथम स्थानाव बा फार्स्ट स्थानाव मोननो हादों। बेनि थाखायनो जोङो साबायखर बावदों आरो बेखौनो बुंनो लुगैदोंदि बा फोरमायदोंदि दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो फरायसाफोरनि बिथांमोननि फरायनायखौ बा बिथांमोननि इयुन फिउचारखौ जेब्लाबो मोजां हास्थायबोबाय थादों। जायनि थाखाय चिरां जिल्लाया बा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मेट्रिक रिजाल्टआव फरायसाफोरखौ मोजां मासि आवग्रिहोनो थाखाय सिगांफ्राव लाबोनाय बायदि दिनै गारजेन मिट, दिनै फरायसाफोरखौ लानानै बा HSLC केडेटफोरखौ लानानै स्कुलफ्राव बिथांमोनजों मटिभेसन, इनकारेजिं माखासे बिथांमोननो मटिभेसन होबोदों आरो न' थांनानै बिथांमोनखौ जोङो दिनै मानो जोंनो क्वालिटि इडुकेसन नांगौ, जोङो मानो मोजां मासि आवग्रिनानै HSLC एग्जामखौ पास खालामनांगौ, बिनिनो न' थांनानै बिथांमोननि गारजेनजों सावरायदों, फरायसाफोरनो हामलायथि रादाब बावदों। बेबादिनो जोङो खामानि मावबोदों। जायनि थाखाय जोङो दिनै बैफोरबादि बा दिनै फार्स्ट पजिसनाव मोनफैदों होननानै जोङो आसा खालामनो हायो। जोङो दिनै रिजाल्ट डेटा मथे जोंहा बर' फरायसाफ्रा दिनै चिरां जिल्लायाव आनजादाव नुजाथिनो हादोंमोन 2306। बिनिनो फार्स्ट डिभिसना थांदों 891, बिनिनो सेकेन्ड डिभिसना थांदों 1332 आरो थार्ड डिभिसनाव थांदों 295। जोंहा टटेल पास जादों 2518। बेखिनिया जोंहा पास जादों आरो बर' मिडियाम हिसाबै जोंहा 93.05 बेबादि जोङो पारसेन्ट जोङो बेबायदि पास जानो हादों। दा बेखौनो आङो साफ्रोमबो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय फोरोंगिरि बिथांमोनखौ आरोबाव खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बिथांमोननि नांथाब नाजानायनि थाखाय, बिथांमोननि गोब्राब खामानि मावनायनि थाखाय, बिथांमोननि गोसो होनानै खामानि मावनायनि थाखाय दिनै चिरां जिल्लानि बर' फरायसाफ्रा मोजाङै मोजां पास खालामनो हादों। जोङो इंराजियाव मोनसे बाथ्रा दं, साइन्टिस्ट मेक रकेट, इन्जिनियार मेक ब्रिज, आर्टिस्ट मेक पेइन्ट, बाट टिचार मेक देम अल। दा बै इन्जिनियार, बै साइन्टिस्ट, बै डक्टर, बै आर्टिस्टफोरखौ जेरै बैसोरखौ बानायनायाव फोरोंगिरि बिथांमोनहा बानायो, थिग बेबादिनो दा आङो फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायबावदों, नोंथांमोना नोंथांमोननि फरायसाफोरखौ गथ' गथाय बायदि असे साननानै नोंथांमोननि डिउटिखौ बा नोंथांमोननि हाबाफारिखौ इयुनावबो मोजां मावफुंलांनो हायो बा मावफुंलाङो आरो जोंनि बर' समाजाव बा जोंनि चिरां जिल्लानि सिङाव मोजां मोजां गथ'फ्रा बेबादिनो मोजाङै मोजां आनजादखौ
खौ उथ्रिसार जानो हायो, रिजाल्टखौ मोजां खालामनो हायो, बेखौ मोजां खालामनो हायो, बेखौ आङो आर'ज गाबबाय। आरो बेजों लोगोसे आङो फरायसा बिथांमोनखौ खावलायदों जायफोरा दिनै चिरां जिल्लाखौ गावसिनि नाजानायजों, गावसिनि खस्थ' खालामनायजों दिनै चिरां जिल्लाखौ दिनै मुं खामायनो हाबाय, बै फरायसाफोरखौबो आङो खावलायदों जाहाथे नैबे मेट्रिक रिजाल्टआवनो नोंसिनि थाखाय जोबथा नङा, नोंथांमोना आरो गोबां नोंथांमोना फरायनांगौ दंबावो, गोबां खस्थ' खालामनांगौ दंबावो। बिनि थाखायनो आङो खावलायदों नैबे मेट्रिकआवनो रिजाल्ट मोननायखौ जाहाथे गावनि माइन्डआव इग' क्रियेट खालामा आरो फरायनायखौ जेब्लाबो गोसो होनानै फरायो, बेखौ खावलायबाय। नोंसोरखौनो जोङो इयुनाव आसा खालामदों बर' माहारिनि सासे हिउमेन रिसर्स, सुबुं सम्पद, जेरै डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS, मोजां पलिटिसियान, मोजां इक'नमिसियान, मोजां ससियेल इन्जिनियारिं, मोजां एकाडेमिसियान, मोजां सासे इन्डास्ट्रियेलिस्ट, मोजां जार्नालिस्ट, नोंथांमोननि इयुनाव फरायलांनायजोंनो जाहाथे बेफोरबायदि बर' समाजाव मोननो हागोन, बेखौ आसा खालामबाय। आरो जोबथारनायाव नोंथांमोनखौ बा फरायसाफोरखौ आङो बेखौनो खावलायबावदों, इयुनावबो नोंथांमोना नोंथांमोननि फरायनायखौ मोजाङै मोजां लाङो, बेखौ खावलायबाय। HS आवबो, डिग्रियावबो, मास्टार डिग्रियावबो जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां फरायो बा रिजाल्ट खालामनो हायो, बेखौनो आङो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों।